আছিলো কিন্তু আমি 3 মাহ আগতে ইলেকশন কৰিব পাৰিছো সেপ্টেম্বৰ ইলেকশন পাতিব পাৰিছো আৰু 300 কোটি টকা জমা থৈ আহিছো ইহঁতে 3000 ধাৰ কৰি থৈ গৈছে আমি 300 কোটি টকা জমা থৈ আহিছো চৰকাৰ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय जों दिनै गिबिसिनथारावहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय रावखौ माखासे खोनासंग्रोगोन नैथियाव जोङो आरोबाव सावथालफोरनि माखासे बुंनाय रावखौ जों खोनासंगोन रायजोफोर थामथियाव जोङो चिरां जिल्लानि माखासे हानि फोरमान बिलाइ लाग्राफ्रा बिपिएफनि सायाव मा बुंदों बेखौबो जोङो खोनासंगोन ब्रैथियाव यानिकि जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन अदालगुरियावहाय माखासे इउपिपिएल पार्टीनि माखासे मावथिफ्रा बिपिएफ पार्टीनि सायाव मा बुंदों बेखौबो नोंथांमोना ससे खोनासं जोबनायाव आङो सरजाबगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौहाय बे समाव खोनासंदो रायजो राजा नोंथांमोन आसामनि चिफ मिनिस्टारा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफ आरो इउपिपिएल नि सायाव विधान सभानि बेलायाव मा बाथ्रा बुंदों ইউপিপিএলৰ লগত মিত্ৰতা বিপিএফে কৰিব আমাৰ লগত নহয় কাৰণ ডাঙৰ দল হিচাপে বড়োলেণ্ডৰ ভিতৰত আমি বিপিএফক 11খন আসনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰাৰ সিদ্ধান্ত লৈছো আৰু আমি মাত্ৰ 4খন এতিয়া যি বুজাবুজি হ'ব 11খনৰ পৰা হ'ব লাগিব আমাৰতো মাত্ৰ 4খন আৰু আমিতো বুজাবুজি কৰাৰ তাত কোনো স্কোপ নাথাকে खोनादोंना रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टीया ओरैबायदि थगायसुला दा बिपिएफ पार्टीया थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगांबो सिंगेल सरकार गेलेगोन दानि रायजो राजाफोरखौहाय थगायबाय थानाय जोङो खोनादोंमोन नाथाय बे समाव जोङो क्लियारलि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानि रावनिफ्राय जोङो खोनाबाय जे बिपिएफ पार्टी बिजेपि पार्टी एनडीए बिथांमोना ज' मिथिबाय दा बिथांमोना ज' एलायन्सआव दङ ज' जानानै बिसोरो विधान सभा इलेक्शनखौ गेलेगोन अब्ला बेसेबां नंखाय बुङो बिपिएफनि मा होनो सीएमआ नायलाय अब्ला माखौ एसेबां फोथायो बर' रायजो राजाफ्रा दानिया बे समाव खोनासंदो सावथालफोरनिफ्राय मा बुंदों एसटी दिन कलेও তেখেতে এসটি দিব নোৱাৰিতো তেখেতে লিখি দিলেও এসটি আমাৰ আদিবাসী নাপায়তো তেখেতে কি দিল্লীৰ মিনিষ্টাৰ নেকি তেখেতে লিখি দিলে যে এসটি হ'ব তেখেতে তো জাস্ট এটা ভোট কালেকশন কৰাৰ কাৰণে আদিবাসীৰ ভোটটো ল'বৰ কাৰণে তেখেতে কৈ দিছে মই মাটি পাট্টা দি মই মানে এসটি দি দিম এতিয়ালৈকে এসটি হৈছে নেকি তেখেতৰ কোৱামতে এসটি আমি পালো নেকি বা মাটি পাট্টাটো হৈ গ'ল নেকি কিমান জনে আদিবাসী এতিয়ালৈকে মাটি পাট্টা তেখেতে দিব পাৰিছে কিন্তু জাস্ট বুৱা এটা কথা আছিল জাস্ট ইলেকশ্যনৰ এটা টুব আছিল মানে মানুহক এটা গ্ৰুপ বনাইখিনি ভোট লোৱাৰ কাৰণে এতিয়া কিন্তু মানুহ সজাগ হৈছে মানুহ গম পাই গৈছে তেখেতে কি কৈ গৈছে আৰু তেখেতৰ কথাত মানে একো দম নাই বা দাম নাই সিহঁতে অলৰেডি গম পাইছে আদিবাসী ৰাইজে আৰু এতিয়া সিহঁতে গমে পাইছে উইদিন 3 মাহত যদি ইমান গণ্ডগোল হ'ব পাৰে তেনেহ'লে কাৰ লগত থকা উচিত অলৰেডি আদিবাসী ৰাইজে ডিসাইড কৰি লৈছে এতিয়া 2026 বিধানসভাৰ ইলেকশ্যন আপোনালোকে ইয়াৰ ফলাফলটো পাই যাব भिडिअआ मैयानि समावबो आङो ससे होखादों आरो दिनैबो आं ससेल' होबावनाय जाबाय बेनिखायनो आं बेखौसो बुंनो सानदों जितना भी बोडो सर के हमारा आसाम में सावताल भाइयों हैं राजवंशी मुस्लिम इन भाइयों को बीपीएफ पार्टी कितना धोखा देते आ रहा है इसको आप लोग अभी तक आप लोग को कुछ भी पता नहीं चल रहा है क्योंकि आप लोग बीपीएफ पार्टी को जीतने का मौका दिया पिछले काउंसिल इलेक्शन में लेकिन अभी हमें देख रहा है कि मट्टी का पट्टा देने के लिए आप लोग को कहा था एसटी देने के लिए आप लोग को कहा था लेकिन सब कुछ ये धोखा है आप लोग को धोखा दिया है जितना आप लोग कोशिश करो असम में एसटी पाने के लिए लेकिन आप लोग को कभी भी एसटी नहीं मिल जाएगा क्योंकि हमारा बीटीसी का सीएम बीपीएफ का सीएम हाग्रामा महिलारी भारत का प्राइम मिनिस्टर नहीं है दोस्तों हाँ आप लोग भी सोच लो और सोच समझ कर आप लोग चुनाव में वोट डालने का आप लोग कोशिश करो जिन गवर्नमेंट ने जिन सरकार ने सब जातियों को मिलजुल करके ये चलने का मौका दे रहा है इन लोग को आप लोग वोट दो तब तक आप लोग भी मिलजुल करके एक साथ मिलके रह सकेगा नहीं तो पिछले जैसे हुआ था इसी तरह फिर से होने का संभावना है
और आप लोग भी सोचो ये मेरा बात नहीं है, आप लोग खुद देख के आप लोग चलते रहो। अभी मैं ये कहना चाहूंगा, अगले जो आने वाला विधानसभा और एमएलए इलेक्शन है उसमें आप लोग किसको वोट देना है आप लोग सुन ले, है कि नहीं दोस्तों? दानिया जों खोनासंगोन गामियारिनि जायफ्रा हानि फोरमान बिलाइ नाजावदों बिथांमोननि बुंनायखौ ससे खोनासंदो रायजोफोर। थांनाय 7 तारिखआवहाय जेब्ला आंनि हानि लेखाखौहाय आं मोनैयावहाय उदिखालि होनो होननानै खोथा होनायावहाय आंखौ लिंहरनायाव आं थांदोंमोन। जेब्ला आं थांदों जेन सारा आंनोहाय बे हानि लेखाखौ होदों। होनायजों लोगोसे बेनो मोननै हानि लेखाया आं आखायाव लागासिनो दङ। बे हानि लेखाखौ होनायावहाय माखासे बिखेबनि मानसिफ्रा केमेरा खेबदों। ओमफ्राय बे केमेरा खेबनायखौहायनो दिनै आंखौजों ओमफ्राय आंनि उसुं खाथिनिनो निरनराज बसुमतारी बिथांखौजों आंखौजोंहाय माने बिखेबाव थांबाय होननानैहाय दा होनाय नुदों। खिन्थु अननाय रोखोमैहाय बेबायदि खामानिया अननाय जादों बिसोरनो। आं मालाबाबो बेबायदि बिखेबाव थाङो होननानै खोथा होआखै। बेबायदि 2 नम्बरैहाय बेबायदि खेबनानैहाय बेबायदि लिरना होनाया बिसोरनो अननाय जादों। बेखौ आं निन्दा होयो। माने बिखेबा बेबायदि 2 नम्बर खालामनो समाया माने 28टा दिनैहाय एमसिएलए देरहानानै सरकार बानायनानैबो दिनैसिमावहाय मानोबा बेबायदि 2 नम्बर खालामलायनांगौ जाखो? बेबायदि माने मिथ्या खोथायैहाय माने माबा मोनसे हानि लेखा होनायावहायनो माने दिनैहाय बिपिएफआव फैबाय सारेन्डार जाबाय होननानै मानो बेबायदि खोथा होनांगौ आं दुखु मोनदों। वाह, बिपिएफ पार्टी बिराद इन्टारेस्टिं ना? बिपिएफ पार्टीनि माखासे भिडिअफोरखौहाय खोनासङोब्ला दा बिथांमोननि भिडिअखौ लानानैनो आङो भिडिअ बानायनाय जायो। दा मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? एसे लाजिनो सोलोंदोब्रा बिपिएफ पार्टीया। माब्रै 28टा क्लास सिट मोननानैबो नोंथांमोना बेबायदि हानि पाट्टाखौ सिन्देन लानानैहाय माने 2 नाम्बार खालामनो नागिरो, हा रायजो राजा नोंथांमोन? आङो बे हानि फोरमान बिलाइखौ 2 नाम्बार बुङाखै दे, मानसिखौ 2 नाम्बार खालामनो नागिरदों जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। जाय हानि फोरमान बिलाइ लादों बे मानसिखौहाय बिपिएफ पार्टीयाव हाबबाय होननानै फोसावदों होननानै जोङो खोनानो मोनदों। एसेथ' लाजिनो सोलोंना, बाथ्राया बेसेबां सैथो बेखौहाय सिन्था खालामग्रो नायग्रो ना रायजो राजा नोंथांमोन? माने एसेबां अधर्ज बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा, आं बेखौसो बुंनो सानो। बे समाव खोनासंदो अदालगुरिनिफ्राय इउपिपिएल पार्टीनि माखासे मावथिफ्रा मा बुंदों। जोङो इउपिपिएल सरकारनि बिसास जोंखौ जिथु सात्र घन्टाखौ अनबोनाय जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं। सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं। बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां। बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन? हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा? खालि गावनि फिसाजो फिसालाखौल' बाहाय दिल्ली मुम्बाइआव फोरोंहोगोन नामा? दा जोंनो मोनसेल' बिथानाव थांखि बिहरदों, फरेस्ट रिपर्टखौ थाबनो होथों बियो। सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल अभारसिस स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा। नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सिएशननिफ्राय केस होनाय जागोन। जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार, आं जेनेरेल सेक्रेटारि बुंहरदों ससिना। दा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोंनो बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे डिफेन्स बर'खौ गेरेन्टि अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सिएशना जोङो लाखिखादों बेखौ। जुदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एसे डिफेन्स बर'आ गेलेयोब्ला डिफेन्स बर'खौ नोंथांमोना फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स बिजेपि सरकारखौ नोंथांमोना माने आं बुंगोन बिजेपि सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो। हियालर गिटार হি বজাইছে এটা হেমন্ত বিশ্ব শর্মা কয়টা গিটার আছে? এটাতো তো হাগ্রামা থৈ গেছে হিয়ালর গিটার তো। এটা আমাক কোনটো শিকাবলৈ আইছে হি কঠিত ভাষা জানে না হি লিখিত ভাষাটো জানে? এইটো মই আগত সুধিলম তাক। भिडिअआ गोलाव गोजा दे रायजोफोर, 5 मिनिट 7 मिनिट 6 मिनिट बेबायदि गोजा। नाथाय
बिसोरनि भिडिअखौ होजोबाब्ला आंनिखौहाय नोंथांमोना खोनानो मोननाय नङा आरो भिडिअआ लावद्राय जागोन बेनिखायनो आङो सर्ट होनानै होनाय जाबाय नंगौ जोंहाय नयसखौहाय लाखिनो नांगौ सुपार 50 खौहाय लाखिनो नांगौ दा सुपार 50 बायदिनि गेजेरजोंहाय गोरिब गुन्द्रा गैयै न'खरफोरनि मास्टार डिग्री फरायनो गोसो जानाय IPS फरायनो गोसो जानाय ओमफ्राय डक्टर इन्जिनियार फरायनो गोसो जानाय बैसोर बायदि गोसो जानानै थानाय सुबुंफ्रा थाखा फैसानि थाखाय सोलोंनो हायाखैमोन थांनाय 17 बोसोरावहाय नाथाय 3.5 बोसोरनि गेजेराव 5 बोसोरनि गेजेरखौथ' हमनानै लादो बिनि गेजेरावहाय UPPL सरकारा सुबिदा होदोंमोन रायजो राजा नोंथांमोन नाथाय बेखौहाय दिनै BPF पार्टिया माने सिफायनो नागिरदों फोजोबस्रांनो नागिरदों अब्ला रायजो राजाफ्रा मा बुजिखो दिनैनि समावहाय रायजो राजा नोंथांमोन दा फारसेथिं जोङो नुनो मोनदों आबसुनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट दिपेन बर' साराबो ओंखारनो नागिरदों नाथाय बबे पार्टियाव थांगोन बिनि दासिमबो क्लियार जायाखै BPFनि CMआ हाम्बल वेलकाम खालामदों नाथाय थाखा फैसाखौ नायनानैल' जुदि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा जुदि बारस'नोब्ला बिथांनियाबो नामा थाया जागोन आरो बेबो गुन गैयै जाहैगोन इयुनावहाय मोनथिबाय दा रायजोफोर नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय जोबनायाव बेखौनो बुंनो सानबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आं गोजोननाय मोनदों बिथांनि बुंनाय रावखौ खोनानानैहाय बिथाङा गावनि बैसोखौ नायनानै आरो थासारिखौ नायनानै हयथ' बे समावहाय इलेक्सन गेलेला मिथिबायना रायजोफोर बिथाङा सारेन्डार जाबाय गावखौनो बिथाङा रायथिनानै लाबाय इलेक्सन गेलेला जोबोद गोजोननाय मोनदों आङो बेबायदि बैसोआवहाय गुबुनफोरजों रायजानाय गुबुनफोरजों बखिजानाय बेफोरखौहाय ज्राब गारनानै जाखिनि सिगां गेलेबाय बेसेखिनिखौनो सोलिनानै थाथोंसै होननानै आं साननो रायजोफोर नाथाय UPPLनि मावथिफ्रा गाव गावनि अबस्थाखौबो नायनानै गाव गावनि बैसोखौबो नायनानै बेफोरबायदि जुदि राजि जाखायोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन BPF पार्टिनि बायदि हायागारा जुजिक थाबाबायनाय जेरै फर लाइक एग्जाम्पल आबै प्रमेला रानी ब्रह्म ना बिसोरबायदि जुजिकथाब इलेक्सन गेलेनो नागिरोब्ला बे माब्लाबाबो मान सनमान गैयै जायो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन ना आं बुंनाया गोरोन्थि जाबाय नामा जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो गावनिनो बर' फिसा हिसाबै गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि